सानदोंमोन आङो हा माथो जाखो लावगि मोनबाय नालाय लादोब्रा औलै फाग्लि लानायालाय लागौमोन मानसिया सानजाथिंजायनिसो जि गोजान जाथारो जोंनि क'क्राझारनिफ्राय आयौ फाग्लि मा सानजाथिंजायनि बेलाय मा सानजाथिंजायनि नामाबो सानजाथिंजायनि थायो आरो जायगानि नामानो माबाहाय फाग्लि बे क'क्राझारनि गासिबो सानजाथिंजायनि गोलैनाय जायगाफोरखौनो सानजाथिंजायनि होनना बुंबाय आरो मा ओमफ्राय आंना उदालगुरिनिसो बयफ्रेन्डआ नंमारगौ औहाय फाग्लि नङाबा माथो आंबा नंहायखौ बुंलाबायनांगौ सानजानि नालाय सानजानि बुंबाय माबाहाय फाग्लि सानजानि बयफ्रेन्ड लानानै बिराद जारलासो मोनबाय आङो नै फाग्लिलाय माबा मा होनो बिस्रा सानजानि मानसिफोरा ना सानजानि बयफ्रेन्डआ आंनिया मा खालामदों होननायखौनो ना मा खालामदो मा ओंख्रि जादो मा खालामदो सोनोब्रा ओमफ्राय जि आन्दायो बिदि होननायखौ दासो मोनथिहांबाय आङो फार्स्टआवथ' जि आन्दायखादों आं आयु मा होनखो बुजिलायासै आङो बिदि होननाय जादों ओमफ्राय ना लावगि ओमफ्राय बै लामाथिं थांनो नागिरदों बेरायनो नागिरदों होननायखौ बिस्रा लामाखै फैदों लामाथिं लामाखा फैदों बिदिसो होनोब्रा ओइ लामाहा बेरायनो नागिरदों बिदि होनलायोब्रा आंहा जि आन्दायबाय दाख्लै मा होनखो आयु जेबोखौनो हमनो हालायलायासै आङो खालि देल' होनबाय आङो औहाय फाग्लि आंनाबो बयफ्रेन्डआ बेंगलथिंजायनिसो सोनाबथिंजायनिसो ना आयु रायलायनायफ्रानो मा होनोथाय हमनोनो हाया आंहाथ' थैखागोनसो मा रायलायोथाय आंहाथ' आन्दायलाजोबखायोसो औ लावगि ओमफ्राय ना बेंगलथिंजायनाबो ना मा खालामदों होननायखौ आयु मा खालामनाय मा ओंख्रि जानाय जाबायना जायाखै नंगौ नामा जाबाय बिदिसो होनलायलायोब्रा थैखागोनसो फाग्लि मिनानो जालाबाय दाख्लै ओमफ्राय लावगि ओमफ्राय मा खबर होनो ना मा खबरा मोजां ना थिग दं मोजाङानो बिदि होनलायोबा मिनानो जालामोन आं बिदि रायलायनायखौ फाग्लि थैखागोनसो ना इन्टारेस्टआ रायलायनायफ्रानो इन्टारेस्ट मोनखायो आं बिदि रायलायनायखौ बुजियाबाबो जिनो ओमफ्राय ना लावगि मा ओंख्रि जादों मा ओंख्रि जायामोन होननायखौ ना बिसोरना मा होनो मा ओंख्रि जानाय ओंख्रिखौ जाबायना ओंखामखौ जादोंना जायाखैबा बिदिसो होनोब्रा फाग्लि इन्टारेस्टखा नङा दे ओमफ्राय ना आंनियाबो फनखौ दोनथ'सै होननायखौनो बिसोरना मा होनो आयु नै लाखिथ'लाय फनखौ लाखिथ'लाय होनोब्रा आंहालाय मा सानबाय दाखालिहाय आंहालाय बोरै फनखौ लाखिलाबायनांगौ दे गावनिखौलाय आंहालाय बोरै लाखिना मोननांगौ सानबाय आङो इन्टारेस्टआ मिनिनानै जालामोन आङो फाग्लि इन्टारेस्टखा नङा दे जि इन्टारेस्ट मोनखायो आङो लामब्रे आं बिसिनि रायलायनायनि दे ओमफ्राय खोन्थालाय माबायदि जादोंना जायाखै औ दे फाग्लि बुंलाय खोनासंनो लुगैथारबाय आङो जिनो औ दे फाग्लि खोनासंदो बिदिबालाय जेब्लाना आङो हौवानो हरदोंमोन ना हौवानाव मेसेज खालामदोंमोन ना जि मोजां नुनानै आङो मेसेज खालामदोंमोन मानसिया केटिएमबो दङ कारबो दङ ओमफ्राय DSLRबो दङ ना जि मोजां नुदोंमोन आङो बेखौ जि मोजां नुबाय जि फसायबाय आङो मोथो आयै जि फसायनानै मेसेज हरबाय आङो हाय बेबि बुंलायनानै मानसियाबो ना आंखौ फसायदोंमोन खोमा मानोना आं दिनै दाखालि खोन्थायाखै होनोब्ला मेकआप प्लासजों फट' खेबनानै हगार होनाया बेखौ खालामदोंमोन आङो ओमफ्राय आगारदोंमोन आङो फेसबुकआव बेजोंहाय आंखौ जि फसायदों खोमा मानसिया गुफुर नुनानै आंखौ फाग्लिलाय आरो ना ओरैनोबा आङो मुसुगुरावबो एडिट बानायबाय लिपस्टिकआवबो एडिट बानायबाय आरो फिगारावबो एडिट बानायबाय एसे रान्दैखौ एसे लेदि मुथिथि बानायबाय आरो जि मोजां नुखोना जि फसायखो करियानफोर बायदि खानायखौबो खालार होलायलायनाय जि फसायदों खोमा मानसिया ओमफ्राय आंखौ बेबि बुंलायथारबाय ओमफ्राय आंखौ प्रप'ज खालामलायबावबायसो जि लालायलायबाय ओमफ्राय दा गोसोआनो अख्राङाव दङना मैदेराव दङना पातालाव दङना सोरगोआव दङ सानलायलायथारबायब्रा आङो आयु जिनो आंखौ बिदि रावबो प्रप'ज खालामफेरामोन नालाय एथ' डिसलार गोनां खार गोनां मानसिफोरा बेखायनो फाग्लि आयु थैबायहाय नोंबो जि जात रायलायनो रोंखाबाय दे नोङो हाखालायनायजों जा इन्टारेस्ट खोनाखादोंना मिनियाबानो थानो हाखानाय नंखाया नों रायलायनायखौ खोनानांगौबा सोरबा मानसिफोरा मानसियाबो
बियो ओमफ्राय ना बेना फिगाराबो मोजां बडियाबो मोजां महराबो मोजां गन्थंआबो मोजां गासैखौबो मोजां मोनदों आरो ओमफ्राय आं मोनसेखौल' बुहुल मोनदों मानेखि आं बेनि भाषाखौ बारा बुजियाना बुजियैनि थाखायनो जि बुहुल मोनबाय आङो लानो लालासो मोनलायलाङो आङो आयु फाग्लि मानो लाला जानांगौ जाखो एथ' मोजांथार गोनां बयफ्रेन्ड मोनबाय नोङो लादोना आङो ना फाग्लि बेनि रायलायनायखौ जेबो बुजियाब्रा बेनि रायलायनायखौ जेबो बुजिया आङो ओमफ्राय बोरैथो लानांगौ सानबाय आङो जेबोखौनो बुजियाबा दा बेनि रायलायनायखौनो सोलोंफ्लांलायलांबायसो आंहा दासो एसे हमनो हादों थेवबो आङो बुजिया मानसिखौनो बेसे रिपिट खालामहोनोसो जायो आङो जेबोखौनो बुजिनो नागिरा जि फसायबाय थेवबो मोथो गोसो थोफ्लांबाय फाग्लायाबो जि हेन्डसाम नालाय सोर फाग्लि हिन्जावा गोसो थोआ जानांगौ बेखौलाय फाग्लायाबो हिन्जामथारसैनो आङोथ' फिदा जाखाबाय बिनि थाखाय ओमफ्राय आवाजखौसो बुजियाना बेनि थाखायनो आङो जोबोद बोरैबा मोनो रायलायनोबो उसुबिदा मोनो मोजां मोनबाबो जि जारला मोनो आङो जामबिलाय लावगि नोंनालाय बिदि नामालै आंनाबो बिदिथ' आंनाथ' सोनाबथिंजायनिसोना बोरदोनानिसो रायलायो मानसियानो बोरदोनिसो आंहाथ' जेबोखौनो बुजिया थेवब्लाबो फसायो आं मानसिया कारबो दङ बाइकबो दङ डिसेलारबो दङ बेखायनो फसायो आङो बिदि हौवाखौ मोननो थाङाना ओंखायनो नागिरबाबो आंथ' फिदाखा बेनि थाखाय मानसियाबो कारबो दङ डिसेलारबो दङ केमेराबो दङ बाइकबो दङ सोर फिदा जाया जानांगौ सिख्लफोराथ' फिदा जाखाजोबो बेबायदि हौवाखौ मोनोब्ला नाथाय रायलायनायासो इम्परटेन्ट ना भाग्नि मोजां मोनलायनायनि थाखाय रायलायनांगौना रायलायनो रोङाबालाय बोरैथो मोजां मोनो रायलायनायानो बुजिलाया सानैबो बेबो आंनिखौ बुजिया आंबो बेनिखौ बुजिया बेहा जोंनिखौ गोब्राब मोनोनो आंहा बिसिनिखौ रायलायनायखौनो माबा मेथाइ खननाय बायदिसो मोनो नै लाम्ब्रे आरोबाव आङो बिसिनि रायलायनायखौ बुंदोंमोन आरोखि बिसिनि रायलायनायखौ नोंसिनि रायलायनाया मानो मेथाइ खननाय बायदि खोनायो मेथाइ खननाय बायदिसो मोनो आङो होननानै ओमफ्राय बियो बुंबाय आयु जोंनि रायलायनायखौ सल' खननाय बायदिसो मोनो नोङो जोंनि रायलायनायखौ सल' खननाय बायदिसो मोनो आरो ओमफ्राय आं सानबाय मा आयु मा सल' खननायसै बेलाय आयु मा सल' खननायसै बे सल'खौथ' खना सल'खौथ' रायलायोसो खोन्थायोसो सानबाय आङो जि मिनिखो अब्लासो बुजि मोनबाय आङो बिसिना जोंनि मेथाइ खननायखौ मा होनो सल' खननाय जि मिनिखो जालामोन आङो फाग्लि जि इन्टारेस्ट खाना आयु जि इन्टारेस्ट खोनाखायो आरो आलदा बुजिनो नागिराना बिसिनि रायलायनायखौ ओमफ्राय ना फाग्लि आरो दंबावोसो खोनाबा इन्टारेस्ट मोनथारगोन नोङो जोंनि गाबोन संफोर होननायखौ ना सिना गाबोन संफोर होननायखौ आलदा होनबावो खोनासंनो फाग्लि खोन्थालाय आं खोनासंनो लुगैदों खोन्थालाय ओमफ्राय ना फाग्लि ओमफ्राय ना बिसिना गाबोन थांगोन संफोर थांगोन है आं गाबोनसो थांगोन है आं दिनै थाङा बिदि होननायखौ मा होनो बिसिना माबा मा होनो ओरैसो होनोब्रा आङो गाबोन थाङिया समियासो थांगोन आरो थामियाबो थांनाय नङिया बिदिसो होनो बिसोरो बिसिना गाबोन संफोरखौ समिया थामियासो होननानै बुङो जि मिनिखो फाग्लि जालामोन आङो फाग्लि जि इन्टारेस्ट खोनाखायोना बिसिनिखौ जि इन्टारेस्ट मोनो आङो बुजियाबाबो फाग्लि आंहासो नों रायलायनायखौ खोनासंबाय आंहासो रायलायफ्लांबाय दे फाग्लि आंनाबो बोथोरा बिदिनो रायलायो ओमफ्राय खिनायसै आलदा आंबो खोन्थागोन र' दे खोन्थादो लाम्ब्रे औहाय फाग्लि खोनासंदो दे मिनियाबानो थानो हाखानाय नङा नोङो खोनाबाथाय जि इन्टारेस्टखा फाग्लि बिसोरना माला थांगोन माला फैनाय बिदिफोरखौ बोरै होनो मोनथिबायना आदाया माला फैनाय मालाबा थांफिनगोन ना थांफिनाबा खबरा मोजां ना गाज्रि आदामोना आदाया जा मोजां मिनियो दे बिदि होनोब्रा बिसोरो आदाया जि समायना आरो हेन्डसामबो आरो जि मोजां दे बडि टडि जि मोजां बडि टडि सालु बरिया फाग्लि जि इन्टारेस्ट रायलायखायो थैखागोनसो आरो नै फाग्लि हिन्जावफोरजों रायलायनायाव मा इन्टारेस्ट होनो थैखागोनसो मिनिनानै थानो हाखाया आयु जारुवा मासि समायनाबा मानि
जाबावाखैसो दे बबा आं खोन्थानाया जाबावाखैसो बेबायदि रायलायबावासो बारा बिसोरो जि इन्टारेस्टेड रायलायो दैखागोनसो ओइ फाग्लि लावगि थांनोसै थौ जोंहा मोनाबायबो बे दै गेजेराव बोरै थाबाय थानो दैयावबा मा ओंखारो गिलु बालु दा जिबा ओंखारबायबा थैखागोनहाय फाग्लि जारलासो जागोनथ' थांसै मोनाबायबो मालाबा फैफिनसै दे बेयाव जि इन्टारेस्ट बेयाव रायलायनो आराम निजोम रावबो खोनाखाया रायलायनायफोरखौनो थांसै थौदो फाग्लि थौदो मा खालामनो हारसिङैलाय आंलाय मा खालामबाय थानोसै आइडिया साला दासो मोनदों आइडियाखौ दाख्लिनि लोगो मोननाय फेसबुकनि सिख्लाफोरखौ जि थगायगोन आयु गलि होजोबगोन आं बिसोर सानै मानै सिख्लाफोरखौ आफिफोरखौ गल खालामनांसिगोनलाय साफा गलि होजोबनां हेलौ सना डार्लिं मा खालामदोंलै मा खालामनानै दङ औहाय डार्लिं नोङो आङो लोगोनाव थांनो नागिरदोंलै लोगोनाव थांनो नागिरदों लामायाव दङ आङो आयु फाग्लि माला बिदि रायलायनो रोंखो नोङो आंथ' नोंनि रायलायनायखौनो बुजियामोन नोङो मारै आंनि बायदि रायलायनो रोंखो फाग्लि माथो रायलायनो रोंलायलायबाय नोङो आवलि सना नोंसिनि बायदि रायलायनो जोबोद इन्टारेस्ट मोनो बुजियाबाबो बारा बुजिया मोनो थेवबो रायलायनो इन्टारेस्ट जोबोद मोनो ओंखायनो बिदि रायलायनो सोलोंबाय आङो नोंनिफ्राय ओखि ओमफ्राय मा ओंख्रि जानोबा सना नोंसिना खोन्थाथ' माबालै सना जोंना ओंख्रिया आलु भाजा आरो फान्थाव भाजा ओमफ्राय आरो फोरला भाजा आरो गरसि भाजा ओमफ्राय बानलु बाथोन सोमोन नोंसालाय डार्लिं आयु डार्लिं मा ओंख्रि खोन्थाखौलाय मा ओंख्रि खोन्थाखौ जेबोखौनो बुजियासै आङो मा फोरला भाजा आरो गरसि भाजा बे आलुजों फान्थावजोंखौथ' बुजिबाय दे ओमफ्राय बे बाथोनखौबो बुजिबाय दे आरो गरसि आरो फोरला इथ' मा जाखो एखौ बुजियासै आङो फाग्ला नोंसिनियावबा मा होनो आंबा बोरै मिथिनो र' थेवबो गोसोखांनि आङो फोरलाखौ मा होनो नोंसिनियावबा बहल बुङोना नोंसिनियाव आरो गरसिखौबा मा होनोबा गरसिखौ रेस्टा भाजा बुङो ना आयो फाग्लि बोरै एथ' मोनथियो नोङो आंसो मोनथिबावा नोंसिनि भाषाखौ नोंसिनि भाषाखौ आंबो सोलोंनोसै दे अब्लालाय दे सना ओमफ्राय नोंना फेसबुकआव मा नाममोनलाय बावबाय आं डार्लिं बिखिलै फाग्लि बिखि गावनि हौवाखौनो जेबो मोनथिया नामा नोङो ओमफ्राय नोङोथ' लावगिमोन नामालै नामा लावगि आबा सना आङो नोंनि नामखौ ना एसे बावोना ना बिखि ना फांकास ना रौ बेफोरखौ गोसोखांबासो नोंनि नामखौनो गोसोआव फैयो आङो जि बावो आङो ओमफ्राय आंनि नामखौ लावगि होननानै सोर खोन्थाया नोङो बोरै मोनथिया नोङो मोनथिबायब्रा मावजि मोनथिबाय बेखौलाय आं बोरै खोन्थाबावनो सोर खोन्थाया होननानैलाय मोनथिनानै लादो मोनथिबाय होननानै लावगि बिखि खोन्थालायबावा ना नोङो फाग्ला हौवा खोन्थालायबावा दे होमबा दोनथ'दो आंहा लोगोनाव थांनो नागिरदों बेरायहैनो दा कल खालामफिनो दे सना दे सासे हिन्जावखौबो गुलि होजोबनोसै आङो र' सालाफ्रा मा सिखारनि लबि बियो हौवाफोरखौ कार थाजानो लुगैयो बाइक थाजानो लुगैयो डिएसएलआर थाजानो लुगैयो गावसोरबा माथो जेबोआनो गैया सालाफ्रा सालाफोरखौ गलि होजोबनां हेलौ सना डार्लिं मा खालामदोंलै मा खालामनानै दङ नोङो आवलाय जानु आङो बेरायफैदों नै हाजो खर'आव फैदों आङो बेरायनो बे लावगिजों आंजों ओमफ्राय बे लावगिया दाबो फैयाना आंखौ नेहोबाय थाबाय हारसिङै ओरैनोबा हाजोआव जि गियो आङो रावबो थायाना ओंखायनो मानोथो हाजोआवलाय बेरायहैलाबायनांगौ फाग्लिलाय आयु ओरैनोबा हाजो खर'फ्राव मोसा मुफुर मैदेर लख्राफोर थायो बोरै थांलाबायखो नोंसोरलाय जाजाबा मा जानांगौ फाग्लिफोरलाय ओमफ्राय डार्लिं बबे हाजोआव थांदों क'क्राझारनि बे बावखुंग्रि हाजोआ बे बावखुंग्रि हाजो गैया होमबा बे बावखुंग्रि हाजोआव फैदोंलै सना माबा जि मोजां जाखाबायना बावखुंग्रि हाजोआ बिराद साफा
आङो दङ दालाय आङो ओखे आङो माबालै आइखौ लाबोदोंमोनलै आङो दखानाव लाबोदोंमोन कारजों ओमफ्राय दा बे दखाननिफ्राय खरस खालामखांनानै फैयाखैना बेखायनो आं बेखौ कार सिङाव नेनानै दङ आयु सनाया आंना दे होमबालाय बिखुनजोखौ नेदों आंनि बिहा बिखुनजोखौ माबा सना आं नोंखौ जि नायनो लुगैथारबायलै नों थाब फैदो आं बाथारबाय गोसोआनो दरज' हाला आंना नायनो लुगैनायानो हामथारला आङो लेंहरबानो जाबायना नों लेंहरदोलै नों लेंहरबानो थांगोन दे आङो थांगोन आरो आंनावलाय मा सिन्थासै सना आंनाव कारबो दङ डिएसएलआरबो दङ आरो बाइकबो दङ मा सिन्था गोसो जाबानो दानो थांनो हायो पिउ दानो फैनो हायो पिउ माखौथो टेनसन लादों नोङो गाबोन थांगोन आङो गाबोन सना औ दे होमबालाय गाबोन फैथारदे उखि दे गाबोन फैथारदे उखि दे सना होमबा दोनथ'सै खोमालै दोनथ'नोसै दा लोगोआबो फैबा रायफैगोन मा खालि हौवाजोंनो रायलायबाय थायो होननानै औलै फाग्लि दे बिदिबालाय दोननोसै बिदिबालाय आयु फाग्लि दासो फैबाय नोङो एथ' गोबाव नेबाय आङो नोंखौ माबाय फाग्लि ओमफ्राय हाजोखौ गाखोबाय एथ' गोजौआव गाखोयो फाग्लि गाखोबाबो गाखोग'नोनो हालामोन आङो थांफिनैसोमोन आङो फाग्लिलाय गिनानै हारसिंनो गोजौआवसो मोजां नुयो दा फाग्लिलाय सिनारिफोरखौ आयु फाग्लिया जेबो गिथारा खोमा हाजोआव बिदि गोजौआव फैलाबायजायो रावबो गैया गारा मोसा लख्रा मुफुर थायो जालाबायबा थैथारगोनहाय फाग्लि बहा कार गोनां बयफ्रेन्ड बहा डिएसएलआर गोनां बयफ्रेन्ड आन्दायजोबगोन दे बाद होदो फाग्लिलाय लावगि नोंना बयफ्रेन्डआ माला फैयोनोब्रा सानजानिया बे उदालगुरिनि होननाया दा औ ए लेंहरथ'वाखैमोनहाय लेंहरनायालाय गाबोनसो लेंहरसै आङो दा मोनायाव कल खालामनानै ओमफ्राय लाब्रे नोंलाय लेंहरबाय नामा आङो लेंहरबायमोनहाय फाग्लि गाबोन लेंहरदोंमोन आङो ओमफ्राय मा गस्ला गानलांनांगौथाय आङो गस्लायानो गांसेल' दङ बेल' सामफ्रामबो बेखौनो गानबाय था लाजिलायलांबायसो आङो गस्लायानो गैया आंना औहाय फाग्लि आंनाबो गांसेल' गस्लायानो बेल' आंनाबो ओमफ्राय नोंना बयफ्रेन्डआ मा नामब्रा लावगि खोन्थालायसै दे आंना बयफ्रेन्ड नामा माबालै ना बायदिजों जायो बेना बावबाय थायोलै आं बिनिखौ र' गोसोखांनि आङो दे गोसोखांबाय फाग्लि नास्रायबो नङा बेना नामा नास्राय गोरिबो नङा थेंगोना फिथिख्रिबो नङा मागुर बालाबाथिया बेबो नङा बेखि नाम बेना ना बेखि बर'नि ना बेखिया बेबायदि माबाहाय बेना बेखिमोन लावगि बेखिमोन आहा बावबाय थायोलै नामखौनो नाफोरखौसो गोसोखाङो आङो बेनि नामखौ बावबाय थायो बेखि नालाय मानसियानो बेखि ना बेखिसो होनो आङो मानसिखौनो आयु फाग्लि नंमारगौ दा बेखिमार दा आयु औलै फाग्लि औ आंलाय मा नंखायखौ खोन्थानो बेखिमार आंना बेखि आयु फाग्लि आंनाबो बेखि आंनाबो बयफ्रेन्ड नामा बेखि फाग्लि थैखाबायसो मिलायबावबाय सानैनाबो फाग्लि आयु बेखिया गैलाहाय मा होनदों बेखि आरो नोंनाबो बयफ्रेन्ड नामा आयु माथो एखेसो जाबाय ना सासेयानो जाखो फाग्लि गुद गैया दानि आजिखालिनि सेंग्राफोरखौ थगायो फाग्लि थगायजाबायसो नामा जोङो फाग्लि ओमफ्राय नोंना सानजानिसो नंखाया दे बयफ्रेन्डआलाय आंनाथ' सोनाबनिसो बेंगल सिंजायनिसो फाग्लि बोरदोन बायदिसो रायलायखायो बोरदोन बायदिसो आवाजानो बोरला बोरलिसो रायलायो मानसियानो बारा बुजिनो नागिरा आङो बिनिखौ आंनाबो बिदिनो सानजानिसो मानसिया एसे आलदा रायलायो आंबो बारा बुजिनो नागिरा आरो बुजिनाया दा बुजिबाय आङो मैया हरसे सोलोंदों आङो बिसिनि भाषाखौ फाग्लिलाय मोजां जादों दे सोलोंखानायानो मोजां जादों नोंहा देनां रायजो जायोबा आराम जासिगोन आरोबा देनां आराम सोलोंखानाय नंला मालाय आराम जाथारबाय दे लावगि हाखाला नोंजों फाग्लि हानायालाय हाला आरो ओमफ्राय आङो मोनसे कनफिउस जादोंखि